लाय गोजांनायनिफ्राय जेकेट गानबाय आङो ना दिनै आंना न'आ गुसुथार बिराद गोबाव जाबायमोन लायफैयैया दिनै दसे होनोसैलाय नेट पेकआबो गैखाया 1 GB दं दिनै सोर सोर लाइभआव फैनो दसे फैदोलाय लोगोफोर गोजांना फुरा जेकेट गानफबनासो थाखाबाय आं दिनै मेंनाय मोनबाय सानसे ओंखाम रसा नांनानै दासो ओंखाम मोनजानानै निसा नांनाय बादि मोनबाय देहाखौ कारेन्टजों बिसास गैया टर्स लाखाबाय नै टर्स लाखाबाय टर्स कारेन्टजोंखौनो बिसास गैया टर्सखौ रेडि लाखाबाय थानांगौ दानो थांबाथाय सिरि खोमसि जागोन नङाबा गोजांबायलै गोजांनायखाय जेकेट गानफबथारबाय आं दिनै खबर सबर मारै दं लोगोफोर खानाय सिनजानायखौ बोरैबा नुथारदोंलै दिनै थब्लाब्लानो एकदमबारे गोजांलायो खानाय बिदि सिनजाबाथाय गुसुनो मोजां गाज्रि रायज्लायनोसै दे लोगोफोर कमेन्ट हरलायलायदो कमेन्ट हरोबा इन्टारेस्ट मोनो रायज्लायनो इउटुबखौ बिराद खम नायोलै दाना मानसिफ्रानो खालि फेसबुकआवल' फुरा बिजि थायो बयबो इउटुबखौ नायला मानसिफ्रा दाना
लोगोफोर कमेन्ट हरलायलायद' दसे रायलायलायसै मोजां गाज्रि। कम्बलसो जोमबावसै गुसु गोजांथारबायसो माथो रुमानो बिराद गुसु आंना जारलासो कम्बलसो जोमबावसै नै आंना रुमा बिराद गुसु लोगोफोर फुरा थान्दाखा स्राव होखायो कम्बलसो जोमबावबाय प्लास्टारा ओरैबायदि गुसु जाखायो साला सान्दुंआनो खम नाङो नालाय आंना न'आव अयथासार गुसु जाखायो रुमानो आंना गोलोम बोथोरावसो मोजां गोलोम बोथोरावसो गुसु जाया बारा सोरबा सोरबा मिनिलायसिगोनसो नुनायनिफ्रा मा जाम्बानि कम्बल जोमफबलाबायखोलाय बे जेकेट गाननानै होनलायबावसिगोन आरोना खिन्थु आंना रुमा बिराद गुसु ओरै निसा नांबाय ओंखाम जानानै सानसे ओंखाम गैखाया दिनै दा बावैसो जाबाय ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो लाइभआव फैबाय आङो गुसु सुब फैजोबबाय ओमफ्राय जिरायना थानाया थाम्फैबो दं बिराद दिनै गुवाहाटि सारियालि नोंसिनि बिमाया गय बेफारि गोजांहांबायलै लोगोफोर एसे गरम जाबोबाय कम्बल जोमनानै थान्दाया खारहांबाय
नोंखौ लेखा फरायासै माथो रावबो नायालै लोगोफोर रावबो लाइभआवनो फैया माथो दोनथ'नोसैलै